खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो गोनांथि जायोब्ला टेट आनजादखौ फिन खुंगोन होननानै बुंथियो सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रादाब बिथाङा मख'नो गोनांदि 31 अक्ट'बराव एलपि इउपि लेभेलनि टेट आनजादखौ खुंनाय जादोंमोन आरो बेनि फिथाइखौ 15 डिसेम्बराव फोसावनाय जादोंमोन नाथाय टेट आनजादनि OMR शीटखौ मोनखांनायनि उनाव गोबां टेट आनजाद होग्रा बिथांमोनहा सेबानि मावख'नि मोखाङाव सोमावसारदोंमोन टेट आनजाद होग्रा बिथांमोनहा अजद दैखांनाय बायदिब्ला थार फिननायखौ गोरोन्थि आरो गोरोन्थि फिननायखौ थार खालामनानै बेनि सायाव नाम्बार होदोंमोन आरो बेबायदिनो गोबां बेले-बेजे खालामनायनि अजद होदोंमोन आरो रि-इभालुएसन जानांगौनि थाखायबो दाबि दैखांदोंमोन बिथांमोनहा बेफोर बेले-बेजेखौ लानानै रिटेन एप्लिकेशन होनो थाखाय बिजाथिफोरखौ बोसोन होदोंमोन सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रादाब बिथाङा आरो बिजाथिफोराबो रिटेन एप्लिकेशनखौ होदोंमोन रिटेन एप्लिकेशनाव लिरनाय बायदिब्ला मोनस्नि सोंनाय फिननायाव बेले-बेजे जादों होननानै फोरमायथिदों टेट आनजाद होगिरि बिथांमोनहा बिजाथिफोरा अजद होनाय मोनस्नि सोंनायनि फिननायाव बेले-बेजे जानायनि सायाव बिजिरनो थाखाय कमिटिया एक्सपार्टफोरखौ लाफानानै सावरायलायगोन होननानैबो फोरमायथियो लोगोसे गोनांथि जायोब्ला टेट आनजादखौ खुंफिनगोन होननानैबो बुंथियो डक्टर रादाब बिथाङा फिन मणिपुर रायजोनि इम्फालाव बम बेरदों फुंनि 3:30 रिंगायाव आईईडी बेफ्रुनाय जाथाया इम्फालाव थासारिखौ गुदुं खालामदों इम्फालनि तेलिपाति ओनसोलनि गंसे गडाउननि मोखाङावनो फुंनि 3:30 रिंगायाव बमा बेरदों बम बेरनायजों रावबो जोखोम जायाखै आरो रावनिबो जिउ खहा जायाखै जाथाय जानाय जायगायाव थांनानै पुलिसआ नायबिजिरनाय खामानिखौ मावहैदों आरो फरेन्सिक एक्सपार्ट हानजायाबो जाथाय जानाय थिलियाव थांनानै फोरमानफोरखौ बुथुमहैदों बे बम बेरहोनाय जाथायखौ रावबो उदखारि हानजाया दासिमबो सिमान लाथ'वाखै मख'नो गोनांदि थांनाय 15 डिसेम्बरावबो मणिपुरनि राजथावनि इम्फालाव बम बेरफ्रुदोंमोन बर'नि मुंदांखा एक्ट्रेस मासुम ब्रह्मनि न'आव सिखाव हाबदों एक्ट्रेस मासुम ब्रह्मआ फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांमोनहा शिलंआव बेरायनो थांदोंमोन बेयावनो बिथांनि न'आव सिखावा हाबदों फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय 24 डिसेम्बराव बिथांमोनहा शिलं फारसे थांदोंमोन 24 डिसेम्बर खालि बिथाङा सीसीटीवीनि फुटेजखौ मबाइलावनो नायलांबाय थादोंमोन आरो मोनाबिलि 5 रिंगासिम चेक खालामदोंमोन बेनि उनाव गोजान लामा दावबायनायनि थाखाय मबाइलाव चेक खालामनाय जायाखैमोन नाथाय अखानायै जेब्ला मबाइलाव चेक खालामो अब्ला सीसीटीवीजों मबाइलनि कानेक्शना फेल देखायबाय थादोंमोन बेनिखायनो माबा मोनसे जानायनि सन्देह खालामनानै नखरनि जानाय सुबुंनो खौरां हरनानै न'खौ नायहैनो थाखाय थिनहरदोंमोन आरो न'आव मा जादों बेनि भिडिअबो बिहरदोंमोन बेयावनो न'आव थांनानै नुहैयो बिथांमोननि अदेबानि मासुम ब्रह्मनि न'नि सीसीटीवीखौबो बुफायदों ग्रिलनि साबि देखावदों आरो न' सिङाव गासैबो मुवा बेसादफोरखौ गालाय-गुजाय खालामनानै गालांदों मासुम ब्रह्म बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांनि न'आव सिखाव हाबनाया बियो 4थि खेब गिबि खेबाव जेब्ला सिखाव हाबदोंमोन अब्ला बिथांनि गासैबो सनानि गहेनाफोरखौ सिखावा लानानै थांजोबदोंमोन बेनि उनावनो बिथाङा सनानि गहेना बायखायाखैमोन बेनिखायनो सिखावा गहेना मोनलाङाखै नाथाय न'आव थानाय टिभि मिउजिक सिस्टेम पावार बेंक रुपानि खावरि मेम'रि कार्ड बेफोरखौ खावनानै लांदों बेनि अनगायैबो न'आव दोनफैनाय ड्राई फ्रुट जेरै काजु आरो खेजुर बायदिफोरखौबो माखासेखौ जानायजों लोगोसे माखासेखौ न'आव लानानै थांदों जायनाखि बिथांनि न'आव खेब्रैयै सिखाव खावनाय जाथाय जाबाय बेनिखायनो सिखावा सासेयानो होननानै सन्देह खालामदों बिथां मासुम ब्रह्मआ आरो खाथिनिखौनो सन्देह खालामदों मानोना सिखावा नखरनि सुबुङा माब्ला न'निफ्राय ओंखारलांगोन बेनि गासै खौरां दंखायोमोन न' खाथिनि नङामोनब्ला थाला देखावनायनि सोदोबखौ मानो खोनायाखै होननानै सोंथि खालामो बिथाङा लोगोसे बबे खनाजोंब्ला सीसीटीवीआव नुवा बे खनायाव थानानैसो सीसीटीवीखौबो बुफायदों होननानै फोरमायथियो लोगोसे बे जाथायखौ लानानै पुलिस थानायाव एफआईआर होयोब्लाबो जेबो मुलाम्फा जानाय नङा मानोना सिगांनि समावबो होदोंमोन नाथाय दासिम जेबो राहा लायाखै होननानै फोरमायथियो नर्थ इस्ट फ्रन्टियर रेलवेनि गोबां ट्रेनफोरखौनो माखासे साननि थाखाय केन्सेल खालामनाय जादों इस्टार्न रेलवेनि मालदा डिभिजनाव रेल साइटिन फाहामनायनि थाखाय आरो नर्दार्न रेलवेनि फिरजपुर डिभिजनाव आबादारिफोरनि धरना जाबाय थानायनि थाखाय गोबां ट्रेनफोरानो केन्सेल जाथ'दों आरो बियो 21 जानुवारि 2022 मायथाइसिम थागोन गासै ट्रेनफोरनि टाइमिं आरो स्टपेजखौ नायनोब्ला IRCTCनि वेबसाइटआव थांनानै नायहैनो हागोन वेबसाइटआ irctc.co.in फिन खेबसेबाव समाज बिजोङाव गोसारबाय इडिट सावगारि नाथाय बे खेबाव सोरबा एक्टर बा एक्ट्रेसनि इडिट सावगारिया समाज बिजोङाव गोसाराखै बे खेबाव PCDCनि चेयारमेननि इडिट सावगारियासो समाज बिजोङाव गोसारदों समाज बिजोङाव गाज्रि सावगारि गोसारनाया गोदान राव नंलिया आरो इडिट सावगारि गोसारनायाबो गोदान राव नंलिया सानसे सिगां भेरगाव ब्लकनि सिङाव थानाय
गबसा सुबा भिसिडिसि मासिगिरि अन्जु बर'नि सायाव रां जाख्ल'नायनि अजद होनायजों लोगोसे गाज्रि सावगारि भाइरेल जानायखौ लानानै गबसा सुबा प्राइमारि इउपिपिएलनि आफादगिरि तानेश्वर कचारी बिथांजों लोगोसे गबसा सुबा प्राइमारि इउपिपिएलनि माखासे बिबानगिरि आरो मावथि बिथांमोनहा चेयारमेन अन्जु बर'खौ मासिगिरि बिबाननिफ्राय बोख्लायनो थाखाय दाबि दैखांदोंमोन आरो बिथांनि जायगायाव सासे मोजां सुबुंनो बिबान होनो थाखाय प्रमद बर' बिथांनिसिम खौरांगिरि मेलनि गेजेरजों खावलायदोंमोन। बिनि सायाव फिन मासिगिरि अन्जु बर'आ फिसाय अजित कुमार बर'खौ लोगोआव लाफानानै खौरांगिरि मेल खुंदों आरो समाज बिजोङाव गोसारनाय सावगारिखौ इडिट होनानै फोरमायथिदों बिथाङा। अन्जु बर'आ खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायथिदों दि प्रधान मन्त्रि आवास योजना बिथांखिनि गेजेरजों रां जाख्ल'दों होननानै अजद होनाया नंखाय, बेनि सायाव फोरमान दंब्ला दिन्थिनो थाखायबो बुंथियो बिथाङा। बिनि अनगायैबो बिथांजोआ बुंथिबावदों दि गबसा सुबा प्राइमारि इउपिपिएलनि आफादगिरिया नेहाथारि आरो माखासे सुबुंफोरखौ लानानै चेयारमेननि बिबाननिफ्राय बोख्लायनानै गाव चेयारमेननि बिबान मोननो थाखायसो बेफोर अजदखौ होदों। बिनि सिगांबो बिथां तानेश्वर कचारीया चेयारमेननि बिबान मोननो थाखाय प्रस्ताब होदोंमोन, नाथाय बिथाङा चेयारमेननि बिबानखौ मोननो हायाखैमोन। बेनिखायनो बेबायदि नंखाय अजद होनानै नंखाय खौरां फोसावबाय थादों होननानै बुंथिनायजों लोगोसे उननि समाव बेबायदि खालामलांबाय थायोब्ला आयेननि राहा लागोन होननानैबो बुंथियो बिथांमोनहा। फैगौ बोसोरनिफ्राय थाखो 12सिम बर' बिजों फरायनो मोनसिगोन। बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 16थि बोसोरारि जथुम्मा, बरिमाखा गुदि बर' थुनलाइ आफादनि सनाथि फोरबो फालिथाय आरो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफाद जथायै सानथामनि हाबाफारिजों जथुम्मा खुंदों, जेराव आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङाबो बाहागो लादोंमोन। सानथामनि हाबाफारिजों खुंजानाय मैयानि गेवलां मेलाव बाहागो लानानै बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर' बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिदों दि जायनाखि गोदान सोलोंथाइ खान्थि एबा निउ इडुकेसन पलिसि जासिगोन आरो गोदान सोलोंथाइ खान्थि बायदि हाई स्कुलफोरखौ हायार सेकेन्डारि खालामजोबनो थाखाय डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों सावरायलायदोंमोन, बेखौ डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो गनायनानै लादों होननानै फोरमायथियो तरेन बर' बिथाङा। आरो फैगौ बोसोरनिफ्रायनो थाखो 12सिम बर' बिजोंजों फरायसाफोरा फरायनो मोनगोन होननानैबो फोरमायथिबावो। मोनथाम आफादा जथायै जथुम्मा खुंनायाव बर' बिजों आरो बर'नि माखासे जेंनाफोरखौ लानानैनो माखासे थांखि लानाय जादों होननानैबो फोरमायथियो बिथाङा। लोगोसे बुंथिबावोदि बर' थुनलाइ आफादा सिगांनि समनिफ्रायनो जेंनाखौ लानानै सोरखारजों सावरायबोदों। थांनाय 19 डिसेम्बरावबो बिटिआर गोरोबथानि 6.3 दफाखौ लानानै एबसुजों लोगोसे बर' थुनलाइ आफाद जयै डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांखौ लोगो हमनानै सावरायलायदोंमोन, जेराव बिथाङा बिटिआरनि गं 15 जुनियर कलेज आरो गं 26 कलेजफोरखौ सोरखारि खालामग्रोनायनि रादाय होदों। थांनाय 2013, 2017 आरो 2019 मायथाइयाव थालांनाय ड्रप पस्टखौबो सुस्रांनानै होनायनि रादाय होदों। बिटिआरजों लोगोसे बिटिआरनि बायजो जेराव बर'नि सुबुं अनजिमाया गोबां, बेयाव गं 200 मडेल हाई स्कुल गायसंनो थाखायबो दाबि खालामदोंमोन। बेखौबो फारियै मावलांनो थाखाय डक्टर हेमन्त बिश्व शर्माया रादाय होदों होननानै फोरमायथियो तरेन बर' बिथाङा। लोगोसे तरेन बर' बिथाङा फोरमायथिबावदों दि बिटिआर गोरोबथानि 6.3 दफाखौ मावफुंनो थाखाय RC-जैन कमिटिबो दानाय जादोंमोन, नाथाय बिटिआर गोरोबथाया 1 बोसोर जाबाय, खामानिखौ दासिमबो मावाखै। बेनिखायनो डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ लोगो हमनाय जादों होननानै फोरमायथियो। आरो बेफोर गासैबो जेंनाखौ सुस्रांनो थाखाय दा एबसु, बर' थुनलाइ आफाद आरो आसाम सोरखारनि सोलोंथाइ बिफाना मोनसे एडभाइजारि कमिटि दाबाय होननानैबो फोरमायथियो। बेनि अनगायैबो जायनाखि डिब्रुगड़ इउनिभार्सिटियाव बर' बिफान मोननो हाबाय, बेनिखायनो डिब्रुगड़ इउनिभार्सिटियाव एसिस्टेन्ट प्रफेसार आरो प्रफेसार पस्ट क्रिएट जासिगोन होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा। प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांनि थाखाय बानायनाय स्पेशियल गारि मार्सिडिज मेबेच S650 गार्डआव गिबि खेब प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांखौ नुनाय जादों। हायद्राबाद हाउसआवनो बिथांखौ गिबि खेबनि थाखाय नुनाय जादों। जायनाखि बे गारिखौ प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिखौ रैखाथि होनो थाखाय बानायदों, बेनिखायनो बे गारिनि बेसेनखौ रोखा बुंनो हायाब्लाबो 12 कौटिसो जागोन होननानै फोरमायथिदों। गुबुन गारिफोर आरो मार्सिडिज मेबेच S650 गार्ड गारिनि गेजेराव गोबां फारागथि दं। बे गारिया बुलेट एबा गुलिफोरनिफ्रायबो रैखा खालामनायनि अनगायैबो 15 केजिनि TNT एक्सप्ल'जन एबा बेरफ्रुग्राया गारिनि 2 मिटाराव बेरफ्रुयोब्लाबो गारिखौ जेबो खहा खालामनो हाया। गारिनि टायारा पान्चार एबा गाज्रि जायोब्लाबो गारिखौ 30 किल'मिटार जानथायसिम सालायलांनो हायो। बेनि अनगायैबो गेस एटाक खालामनायनिफ्राय रैखा मोननो थाखायबो गारिनि सिङाव एयार साप्लाइ दंखायो। बे गारिनि मेक्सिमाम गोख्रैथिया घन्टासेयाव 190 किल'मिटार।
बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि सिङाव थानाय 20 नं मथंगुरि हाटापारा बिपिएफ दोलोनि मावख'आव 100नि गोबां गुबुन गुबुन दोलोनिफ्राय बिपिएफ दोलोआव हाबफैदों। रायजोफोरा बिपिएफ दोलोआव हाबफैनायनि सायाव फोरमायथिदों दि थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव मावबोनाय खामानिफोरा नोजोराव गोग्लैदोंमोन, नाथाय दानि सोरखारा मावनाय खामानिफोरा नोजोराव गोग्लैयाखै। बेनि अनगायैबो दानि सोरखारा गुबुन गुबुन हारिनि गेजेराव फारागथि लाबोदों। हाग्रामा महिलारि दैदेननाय सोरखारनि समाव हा बायलाय फानलायनि थाखाय गनायथि लानायाव जोबोद गोख्रैथिजों खामानिया जायोमोन, नाथाय दा गनायथि लानायखौनो बन्द खालामनानै दोनदों होननानै फोरमायथियो। बेनि अनगायैबो बिटिसिनि मोन 16 बिफानखौ आसाम सोरखारनो हरनायाव हेंथा दङ, बेनिखायनो उननि समाव जाहाथे हाग्रामा महिलारिनि सोरखार फैफिनो, बेनिखायनो बिपिएफ दोलोआव हाबदों होननानै फोरमायथियो। बे जयनिं हाबाफारियाव सालबारि बिपिएफ दोलोनि एमसिएलए जय मुसाहारि, प्रबिन बर', मिरु बिपिएफनि नेहाथारि बिथांमोनजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरिफोराबो बाहागो लादोंमोन। बे जयनिं हाबाफारियाव बाहागो लानानै प्रबिन बर'आ बुंथिदों दि सिगांनि हाग्रामा महिलारिनि सोरखाराव बिटिसिआव जि खामानि जादोंमोन बेनिख्रुइ साबसिन दानि सोरखारा खामानिखौ मावनो हायाखै आरो उननि समावबो मावनो हानाय नङा। बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावो दि गासै हारि माहारिनि गेजेराव मोनसे फोथायनाय लाबोनानै जेरैबायदि खामानि मावलांनांगौमोन बेखौ दानि सोरखारा हायाखै। बेनिखायनो सिगांनि सोरखार आरो दानि सोरखारनि मावनाय खामानिफोरखौ रायजो राजाफ्रा बिजिरनानै बिपिएफ दोलोआव हाबफैदों होननानै फोरमायथियो प्रबिन बर' बिथाङा। दिनैनि भिडिअआ एसेनोसै, गाबोन फिन लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।